जा बिजार लाबावबाय लोंनोसै बिजार लाबाय बे मा लाबोखो बे मा लाबोखो लाब्रा हाबानि मा नाम नोंना मा नाम दंलाय आथिमंगलनि ना औ आथिमंगलानो फिसासो जादोंमोन ना फिसासो औ बेदर मोनबासो बेदर ना मोनबासो मा नामा नोंना बाखुन्दा अबेनि ओमफ्राय नङा देब्रा बयबो नुनायनि खोन्थाहरदो सिख्लाफ्रा गोसोथोबावगोन ना सामथाइबारिनि बै सामथाइबारिनि ना बेदर मोनबासो बेदर गैयाना बेदर बिदै दं आरामसे जानो हासिगोन ना दा मोनानि जाहैबाय आरो ना दा मोनानि जाहैबाय ओमफ्राय गाबोन फुङावलाय गाबोन फुङाव संना जानोसै सिख्लाफोर नुगोन नोंखौ फसायगोन खोन्थाहरखा हनै माबानि मा होनोमोनलाय गामिया सामथाइबारिनि बिनिनोखा होमबालाय ना न'आव बोरथिया नोंसिनालाय बै दखान बे फैसानि लान्थाया सोरमोनलाय आच्छा बे फैसानि लान्थाया हाग्रामाया लान्थाखा नालाय फैसानि लान्थाया हाग्रामा बुंनो हाबानो मोनो माथो हरदो 20 थाखा दा लाबोआखैना आंबो गारबोबायसोलै नों मानो दानो फैग्रोखो आं नोंखौ आं लाबासिनो नै आं लंपेन्टखौ गानाखै दे आं सुनिबाराव लोगो हमनानै लाबोगोन सुनिबाराव लोगो हमगोन हनै 20 थाखाखौ 20 थाखाखौ ओमफ्राय बे लेखाखौ लाबोफागोन आं दे मा होनो दे बुंहरबावदो एसे मोजां आंनो सिख्लाफोरखौब्रा खारसन खारला जालागासिनो बयजोंबो बांगालफोरजों औ आंजों खारबोनब्रा आंबो ओरैनो दंमोन लाखो गियारखौ गेबानि बे माबाया मोनथाम लाबाय जों औ गेबानि ना मानि लाना फैबाय जों दे होमबा थांदो दे हेल' लोगोफोर बे सासे मानसिखौ जों दा लोगो मोनबोनाय लामायाव लोगो मोननाया नोंथांमोना नुबायबो जानांगौ चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि गामिनिनो बिथाङा बे आथिमंगलाव फैदोंमोन आरोना जोंबो आथिमंगलावनो दंफैखायोमोन दा बाजारनिफ्राय जों फैदोंमोन बिथांखौ लोगो मोनदोंमोन बिथाङा डायलगबो होनो गोरोंथार मानसिया आरो फुरा अलसियाबोनो मावनानै जानो बायो आरोना जाम्बा सिस्टेमानो जाहैबाय जाम्बाखौनो होनना बुंजाबाय आरोना जोंनि बर' हारियावबो बेफोरबायदि दासिमबो दङ अननानै नोंथांमोना जा हायो एसे एनै हेफाजाब होबानो जाबाय नुबाय बायोबा आरोना स' थेंक इउ